Bani मा होनो कुर्टिनि आरोना गुसुथार नै गरमाव गाननो मोजां जागोन आरोना कुर्ता ओमफ्राय नै इदि लंपेन्ट लाबोदों नै फर्मेल ना मा होनो सार्ट जिन्सनि स्कार्ट आरोना बेलेग कालारनिबो लाबोदों आङो गासिबो मोजां गोजा कालारफोरा ना हेलो एवरीवन खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ आंनि गोसो गोरबोजों बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो दखानिसो जाहैबाय नालाय दा आङो जेबो ब्लग बानायथ'नाय जायाखै आरोना लोगोफोर बानायनो सोलाबथ'वाखैनो ओमफ्राय दा नै आङो दिनैहाय नोंथांमोननो फुजानि कालेक्शन मोजां लाबोदों आरोना लोगोफोर दा इखौनो एसे मान आङो नोंथांमोननो देखायनो होननानै भिडिअ लानाय जाबाय आरो नायलांदो नोंथांमोना बयबो जोबजासिम दायो जोङो दखान खुलिनो फैदों रुपहियाव आरोना दा फुंनि समबाबो खुलिनोसै आरो ओमफ्राय फुङावबो मोनगोन आरोना सिगांनि भिडिअआवथ' आं खोन्थादोंमोन ना बेलासियाव मोनगोन रुपहियाव होननानै ओमफ्राय नै दा दिनैनिफ्राय जोङो फुङावबो खुलिग्रा जाबाय आरोना रुपहियाव ओमफ्राय दा आङो खोन्थिलांनोसै नायलांदो गरमथारहाय लोगोफोर नै एकदम गिसिबसो सिबबाय दङ आङो फार्स्टआवनो आं नैखौनो देखायनोसै र' मार फसायनानै लाबोदों आं लोगोफोर एकदमबारे मैयायो जि लायनो थांनायाव माने आंबो थांफादों आरोना हासबेन्डजों ओमफ्राय आंनि पसन्दनि गोजा आरोना जिफोरा एकदम माबानि मा होनो कुर्टिनि आरोना गुसुथार नै गरमाव गाननो मोजां जागोन आरोना सब कालारनिखौनो मोनगोन आरोना लोगोफोर इखौबो गासै कालारखौनो मोनजोबगोन आरोना नै उन सिगां एखे बिदि आरो सिख्लाफोरनि थाखाय सब कालारखौनो मोनगोन नै नै कालारखौ खोन्थिदोल' पिंक कालारबो दङ ओमफ्राय नै व्हाइटआव माने ब्लेक कालारनि बिबार इदिबो दङ नै मा दङ आरोना आरो दंबावो इबो दोनथ'बाय इखो ओमफ्राय कुर्ता बिदि आरोना दाखालि सर्ट लाबोदोंमोन इयो जोबजोब्बाय ओमफ्राय लं नागिरनायखाय एबार लं लाबोदों आरोना नै बांद्राय लंद्रायबो नङा आरोना हान्थु बारनाय इखौबो गासै कालारखौनो मोनजोबगोन आरोना लोगोफोर नै इ कालार दङ सब दङ खायमा दङ गुफुर दङ गासै कालारखौनो मोनजोबगोन ओमफ्राय डिजाइना नै इदि आरोना लोगोफोर नै ओमफ्राय नै इदि लंपेन्ट लाबोदों नै इखौ माने खानो हायो आरो नै मैया आं खानाय नायदोंमोन नै खेवनाबो गानजायो खोमा ना नै इदि आरोना बे लंपेन्टखौबो गासै कालारखौनो मोनजोबगोन ओमफ्राय नैखौथ' आं ओरैबायदि मोजां मोनफिनना लाबोदों आरोना लोगोफोर कालारखौ मोजांथार साबसिन नुदों आं कालारखौ माने सब गासैनिसायबो बेलेग कालार लाबोदों होमबाबो बेखौ बांसिन मोजां नुदों आरो आङो कालारखौ ओमफ्राय नै ग्रे कालारनिबो मोनगोन आरोना नै बेनो आरोना नै इदियानो नै ग्रे कालारनिबो लांफैदो लोगोफोर माबारनो रुपहियाव लोगो मोनगोन आरोना दायो रुपहियाव दं जोङो सानफ्रामबो रुपहियाव फैयो फुङावनो खुलिग्रा जासिगोन दिनैनिफ्राय आरोना दिनैसो फार्स्ट फुङाव खुलिदो नङाबा बेलासियाव खुलियोमोन रुपहियाव ओमफ्राय सालबारि बाजाराव बुधबार आरो सनिबाराव लोगो मोनगोन आरो ओमफ्राय आरो नै सार्ट लाबोदों आरोना जि मोजांखाहाय बेबो कालारा थावथावथार नै सार्ट जि मोजांखा कानियाबो गुसुनो थान्दानो गानबा जि हिट नुखागोन नै मोजां नुदोंना कालारखौनो मोनथावथावथार बेखौबो गासै कालारखौनो मोनगोन लोगोफोर नै व्हाइटबो दङ ब्लेकबो दङ ओमफ्राय नै एसे येल्ल' बायदिबो दङ ओमफ्राय नै इदिबो दङ आरोना दंबावो ओमफ्राय आरो नै ओमफ्राय नै लोगोफोर जिन्सनि स्कार्ट आरोना बेलेग मडेलनिबो मोनगोन ओमफ्राय नै बिदि आरो
फसायफ्लेथारदों आं इखौबो आंनि पसन्द गोजा लोगोफोर थांफानानै एकदमबारे हाजबेन्ड लोगोआव थांफाथारनानै आंबो माने थांफानानै माने आंनि पसन्दनि लाबोजोब्बाय आरोना आङो गासैखौबो इखो जिन्सनि स्कार्ट बांद्राय गोलावद्रायबो नङा बिदि आरोना लोगोफोर नै गांसे गाननांगोन आंबो इखो बिराद गाननो गोसो आङो मोनगोन दे लोगोफोर ओमफ्राय नैफोरबायदि स्कार्टखौबो सोरबा बिदोंमोन नालाय नै लाबोबाय आङो दासो मोनसिगोन आरोना नै गोबाङैनो लाबोखादो बेलेग कालारनिबो लाबोदो आङो नै गुफुर ओमफ्राय बेलेग कालारनि नै बिदि कालारनिबो लाबोदो आरोना लोगोफोर नै इदि कालारनिबो लाबोदों ओमफ्राय आरो नै इदि कालारनिबो मा कालार होनो इखो नै गासिबो मोजां गोजा कालारफोरा ना मोजां दे ओमफ्राय मा दङ माने बुग्लुंजोबखो ओमफ्राय नै इबो जि मोजां गुसुनो दांनोबो मोजां गुसुयैनो इदिखौबो सब कालारनिखौनो मोनगोन आरोना लोगोफोर गोबां लाबोदों इदिखौबो हा गोबाङानो लाबोजादों इदियाबो प्रिन्टआ बेलेग बेलेग दं खिन्थु बेलेग डिजाइना बेलेग बेलेग दं डिजाइना बेलेग दङ आरोना दङ बुरजायैनो ओमफ्राय नै इयो एसे बेलेग ना बेखौबो नायनि र' आंबो नायबाय लोगोसे नोंथांमोननोबो देखायबाय आरोना बेफोरबायदि बरियानो नुखादो इखो साजिगोन स्कार्टजों जिन्स स्कार्टजों जिन्सनि स्कार्टजों साजिगोन आरो इयो नै बेलेग कालारनिबो दं इफोरबो लोगोफोर नै रेडबो दङ एकदम नै व्हाइटबो दङ ओमफ्राय ब्लेकबो दङ इयो स्पर्टिं ना गेदेर साइज ना इयो अभार साइज बिदिखौ एकदमबारे नागिरफैबाय थानायखाय एसे बुरजायैनो लाबोलायबाय आं फैबानो मोनखागोन माबा कानिनि गेन्जि कानिनि फैबानो मोनखागोन आरोना नै सब कालारनियानो दङ नै बिदिबो दङ रेडबो दङ ब्लेकबो दङ बुट्टा कालार दं पिंक कालारनिबो दङ सब कालार दङ येल्लोबो दङ सब कालारानो दंजोबो ओमफ्राय आरो नै इखौ आङो सिगाङाव लाबोखांबायमोन ओमफ्राय आरो आङो नागिरफिनबावनायखाय लाबोबावदों आरोना नै पिंक कालारनिखौ बरियानो पिंक कालारनिया पिंक कालारनिया जि अनथावथावथारनि ना पिंक कालार व्हाइट ओमफ्राय ब्लेकआ नै सिम्पोल कानियानो बिराद मोजांखा नै गुरैनो ओमफ्राय आरो नै कालारा बेलेग दङ आरोना ओमफ्राय एबारो गथ'फोरनि गांनैसो लाबोदो बिराद मोजां इबो फसायनानै लाबोथारदो आरो आं इखौबो एकदमबारे फसायफ्लेनानै नै इदि खानाय गोनां आरोना नै कालाराबो जि मोजां फैखादों ना गथ'फोरनाबो खनना दोनबाय थानाय नालाय नै एसे माबा जादों ओमफ्राय कानिया बिराद मोजां आरोना एकदम गरमनि थाखाय देर बोसोर 2 बोसोरफोरनि थाखाय जागोन खोमा ना इयो 1.5 बोसोर 2 बोसोरफोरनि थाखाय ओमफ्राय एसे गेदेर साइजबो लाबोजादो इदियाबो 2.5 बोसोर सब कालारनिखौनो मोनगोन लोगोफोर इखौबो नै माबा मा होनो एसे येल्ल' रखमबो दङ येल्ल' ओमफ्राय पिंक कालारनिबो दङ ओमफ्राय दङहाय गांसे खिथिबाय आङो ओमफ्राय नै बेलेग खोमा ना डिजाइना बेलेग इबो कानिया मोजां आरोना लोगोफोर गोलोमफुजोब्बायहाय आङो गरमथार गासै कालारखौनो मोनगोन इखौबो नै बेसेसोनि इयो 1.5 बोसोरसोनि ना 1.5 बोसोरनि 1 बोसोरनि ना 1 बोसोरनि जाद्रायनाय नङा नामा ना जागोनसो जायो फिसा साइज दं गेदेर साइज फिसा साइज दंना इबो ओमफ्राय गासै कालारनियानो दंजोबो इयावबो लोगोफोर गासै कालारानो दङ ओमफ्रायो हौवासाफोरनि
Ini hौवासाफोरनि नै बिदि ओमफ्राय जों लोगोसे पेनबो दंखायो आरोना नै 5 बोसोर 5 बोसोरसोनि जागोन ना 7 बोसोरनि 5 बोसोर 6 बोसोर बेसेनि जागोन नायफैबानो मोनगोन आरोना लोगोफोर उन्दैनिबो दङ इयाव आरो उन्दैनिबो दङ ओमफ्राय नै बिदि हौवासाफोरनि थाखाय लाबोदों आरोना ओमफ्राय नियो इयो उन्दैफोरनि इयो उन्दैथारनि नामा एकदम बेसेसोनि बा 2 बोसोरसोनि 2 बोसोर पेन गस्ला थाफाखानाय आरोना लोगोफोर नै गथ' हौवासानि 2 बोसोर 2.5 बोसोरनि नै पेन दंखायो मोनगोन इखौबो फैबानो बेलेग दङ गांसेल' खोन्थिग्रोबाय आरोना लोगोफोर आङो ओमफ्राय बेखिनियानोसै भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय ओमफ्राय आरो सोरनोबाफोर नांगौबा रुपहियावनो मोनगोन आरोना फुङाव खुलियो दानिया दिनैनिफ्राय आं दहाय सिगाङावबो बुंखांखाबाय बाय बाय लोगोफोर